एक्स एनडिएफबीनिफ्राय दिनै बिपिएफ दोलोआव जोगदान जादों साबैसे जोगदान जादों जोङो टटाल 90 जन जोङो जोगदान जादों दिनै मा उद्देश्यखौ लानानै दिनै बिपिएफ दोलोआव जोगदान जाखो उद्देश्यआथ' जाहैबाय जोङो उननि थाखाय बोरै सोलिलांनो हागोन जेनेबा माबा मोनसे जोङो रेहाय मोनलांगोन बेखौ जोङो लानानै जों बिपिएफआव जोगदान जादों दिनै जे बारग' एनडिएफबिफोरनि समयसाया बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजोंबो दिनै जे मावफुंजाजोबाखै मा बुंगोन बिनि सायाव बुंनायाथ' जिखुनु मावफुंजायाखै दासिमावबो जोबाखै जोंनि एनडिएफबिनि समयसाया नोंथांमोननि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि उदां जानायखौ हास्थायो नामा हास्थायो औ जों जेब्लायबो हास्थायो उदां जाजानो आरो बेल' नङा अनेक जोंनि लिडार केडारफोर दंबावो बेजों लोगोसे बिसोरखौबो जों हास्थायो रंजानो गासैखौबो बारग' एनडिएफबिनिफ्राय दिनै बिपिएफ दोलोआव जोगदान जादों बेखौ खोनानो मोननायाव नोंथांनि लिडिंआव जादों होननानै मोनथिदों मा फोरमायगोन दा बुस्थुआ बेनो फोरमायनायाथ' फोरमायखानांगोन जों जाहाथे रायजो राजायाबो दिनै बहुद कनफिउसनाव दङ जे एनडिएफबिआ बेफोरबायदि गार्जेन गैयियाव दिनै गोदाव सोराव जानांबाय गोदाव सोराव जानांनानै दिनैहाय बबेबा मोनसे दोलो बा माबा मोनसे राजखान्थि पार्टिखौ होसोनो गोनां जादों जिहेतु बर'नि समस्याया जोबाखै हिसाबै आरो लोगोसे जोंहा गार्जेन हिसाबै दिनै जोबथेसालियाव दङ आरो गार्जेनजों लोगोसे गोबां लिडार केडारफोर दङ बेफोरनि दुखु दाहाया जोंनाव दङ अकल एनडिएफबिनावल' नङा बर' माहारि हिसाबैनो दङ बेनिखायनो जोंबो दा बे एक्स एनडिएफबि हिसाबैनो जों सिन्था खालामदों जे बबेबा मोनसे पार्टिजों थानानै बिथांमोननि जोबथेसालियाव दोनजानाय आरो लोगोसे बर' माहारिनि दुखु खस्थ'आव थानायखौ माब्रैबा मोनसेजों थाङोब्लाबो जोङो दिनैहाय सलिउसनाव लाबोनो हागोन बे मोनसे जोंहा सिन्था धारना खालामदों दा जोंनि थांखिया बे नङामोन जे एक्स एनडिएफबि हिसाबै बा रन्जन दैमारि सारनि थांखियाबो बे नङामोन जे बिटिआरजों जे बिटिआर गोरोबथाजों जे बर' हारिया गोजोननाय थागोन बेखौ सानाखैमोन दा जेखियानो जाया मानो बर'नि मोनफ्रोमबो गौथुमानो बा आफादफ्रानो दिनैहाय ज' जालायनानै बिटिआरखौ दिनै बिटिआरजों माबा मोनसे मावलांनो हागोन बा बर'नि समस्याखौ सुफुंलांनो हागोन साननानै दिनै बिटिआर रेकर्डखौ बिथाङा बायपास जानानै दिनैहाय सहि खालामनो गोनां जादोंमोन आरो बे सहि खालामनायनि गेजेरजों दिनै बिथाङा पलिटिकेलि बा राजखान्थिजोंनो माबा मोनसे बर'नि रिजनेल पार्टिफोरजोंनो गोरोबनानै माबा मोनसे मुलाम्फाखौ खालामनो बिथाङा मिजिं दङमोन बिथाङा सक्ति खालामखांनायनि उनाव जोंजों सावरायदोंमोन जे बेनि गेजेरजोंनो जोङो बुजाबुजि खालामलायनानै मोजाङै मोजां मावलांनानै जातिनि उन्नति बा बिटिसिनि बा बिटिआरनि उन्नतिखौ खालामलांनांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदोंमोन बिनि सप्तासे बा 15 दिननि गेजेरावनो दिनै बिथाङा रायदानो जाफिनदों रायदानो जाफिननानै बिथाङा जोबथेसालियाव थाहैनांदों बे जोबथेसालियाव थाहैनांनायनि थाखायनो जों दुखु मोनदों दुखु मोननानै जों दिनै बिथांमोननि माखासे सुबिदा उसुबिदाखौ नायनानै बिथांमोननि जेबायदि अलखद बे अलखदखौ सिन्था खालामनानै जोङो दिनैहाय बिपिएफ पार्टिखौनो जों सेलेक्सन खालामदों जे बिपिएफ पार्टिखौ जों गभर्नमेन्टआव लाबोफिनोब्ला बिथांमोनखौ जों बख'नो हागोन होननानै जों सिन्था खालामदों दा सिन्था खालामलायनानै जों बेखिनि कमप्लेक्सफोरजोंनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय नैबे पाटाकाटा गाम्बारि बिलाव जयनिं प्रग्रामावनो जों गासैखौबो लिंहरजोबनानै जइन खालामदों आरो थांनाय बारावबो जोंहा तामुलपुराव जादोंमोन बे तामुलपुरावबो जोंना खावसे जाबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनिया आरो खावसे दंबावो बिथांमोना खोथा होनानै दङ जोंखौबो थाबैनो खालामदो जेनेबा जोंनाथ' खावसेया जाहैबाय खावसे जोङो जेनेबा गोरोबलायनाय गैयैयाव एसे एनैयाथ' थाखायो जेनेबा कमप्लेक्सबाबो दान्थे बिदान्थेया थालायो हिसाबै गावसोरनि सइस मथे जालायियाव खावसेया थाबथाबोदों हिसाबै खावसेया दा जाफिननायनि कन्टेक्ट खालामहरबाय थादों आरो खबर हरदों बिथांमोनाबो थाबैनो लाजानो लुबैदों बेफोरबायदिनो जोङो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट गासिबो खालामनांगोन आरोखि जेन' जोङो बर' हारिनि जेंना जेंसिखौ जों बोस्रांनो हानाय बायदि आरो बिटिसिखौ जों आबुङै गभर्नमेन्टआव लाबोफिननो हानाय बायदि दा जोङो सिन्था खालामदों बिटिआर आरो बिटिसिनि बेलायावहाय गोबां फारागथि दं जाय फारागथिया जोंखौ दिनै बिखा गावहोदों दुखु होदों दिनै साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे बिटिआर बासिन्दा हिसाबैबो दिनै सेटिसफाइड नङा दा बेनि थाखायनो जोङो बिटिआरखौनो साबसिन मोननानै बिटिआर सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन
बिटिआर सोदोबखौ जोङो नाङा होनोब्ला जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव बिटिसि हिसाबैनो जों गभर्नमेन्टखौ दाथारनांगोन अब्लानो जोङो जाथिनि मुलाम्फाखौ जोङो मोजां जाफुंहोनो हागोन आरो गभर्नमेन्टखौ जों जेरैबाबो लाबोनो होननानैनो जों रन्जन दैमारि पेट्रन हिसाबै जोङो फ्राय बिपिएफआव जगदान जाजोब्बाय होनबाबो लस गैया आरो जाबावगोन टिपकाय दङ टिपकायावबो जागोन गसाइगाव हिसाबैथ' जेनेबा सराइबिलनिया दा फैबाय आरो जा क'क्राझार हिसाबैबो दंबावो लासैनो जालांबाय थागोन सम आरो बोथोरखौ लानानै खारन जयनिंआथ' दिने दिन जाबाय थादों साराबो सम होनो हायाखै आरो नांबोनाय हिसाबै जांख्रिथायारि हिसाबै जोंनि कमप्लेक्सफ्रा सारनि आखाइजोंनो आर'नाइखौ गाननो लुबैनानै दं बेनिखायनो सारनि आखाइनि आर'नाइखौ नेनानै समखौबो नेबाय थादों बेजोंनो जोङो गासैखौबो लाबोजोबनानै जोङो बिटिसि दाफुंनायाव बा गभर्नमेन्ट बानायनायावहाय जोङो एकदम देहा मोदोम सोलेर सोमनानै जोङो मावफुंलांजोबगोन आरोखि मावलांगोन आरो बर' समाजजोंबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गासैखौबो जोङो बिपिएफखौ लाबोजोबगोन आरो जोङो सिन्था खालामदों एक्स एनडिएफबि हिसाबै बर'आव सिंगोल रिजनेल पार्टि थानांगौ होननानै जों दा सिन्था खालामदों मानोना जोङो दिनैहाय बाहाय केसरि पार्टि थानायखायनो जोंनि सुबिदा उसुबिदाया मालाबाबो मोगथां महर मोनाखै आरो जों मोगथां महर मोनोब्ला जोङो सिंगोल रिजनेल पार्टि थानांगोन मानो होनोब्ला दिनैहाय बिजेपि हाबबाय इउपिपिएल थाबाय इउपिपिएल बिपिएफ मा गावनि बर'निसो पार्टि गावनि बर'नि सरकारखौनो सेलायबाय थादों मानो सेदो सिआरखौसो सेदो सालायनो लुबैनायसो दा बिथांमोननि बे लिडार जानानै सिआर सेख'लायनायाव जों रायजो राजाया बोरै बर' हिसाबै बा बिटिआर बासिन्दा हिसाबै जों इसिबां मानो साननायनि लैथोआव थानांगौ जाखो गतिके जोङो मोनसेल' पार्टि खालामनानै जों मोनसेयैनो सालायलांनो हानाय बायदि जोंथ' सासे दैदेनगिरिजों अराय समथ' सालायजाबाय थानो हाया दैदेनगिरियाथ' रटेसन जाबाय थागोन सोरबा सासेया मोजां सालायाखै सोरबा सासेखौ सेलेक्ट खालामगोन बे जोंनि एक्स एनडिएफबिनि सेलेक्सनजोंथ' जाया बर' रायजोआ सेलेक्सन खालामगोन भटार्सआनो राजा जिहेतु भटार्सआनो सेलेक्ट खालामनानै मालाय दैदेनगिरिखौ बहायगोन जों बाहायलाय मानोथो कनफिउसनाव थालायबाय थानो मानोथो बिपिएल जालायबाय थानो दिनै नोंथांमोना जिथु बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोनबोफाखानाय जिथु नोंथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेज बेखौ मोनैनि थाखाय सोमावसारफिनदों दिनै बेखौ मोननो हायैनि थाखाय मा बुंगोन मोननो हायैनि थाखायथ' दुखुआ दङ बिदि जानो नाङा माइ गाब जुजाया जाबाय थादों आरो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा जों एक्स एनडिएफबिखौ बिमा बाथौनि फिसा बायदि नोजोरजों नायदों बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बे एक्स एनडिएफबिनिल' नङा दै गोटै गामिनि गोटै बर' रायजो राजा बर'ल' नङा आधार कास्टआबो आनखि बाहाय दुखु मोननाय दं दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेराव जेनेबा इउटिआनो जादोंमोन खिन्थु बे इउटि जादोंमोन जानायावबो बिटिसिआव जेसेबांनाखि जनजाति दं बिथांमोननिबो उइटनेस दं बिथांमोननिबो आसा दं बिथांमोनाबो हास्थायनाय दं मानोना जोङो आखाइयाव सिलाय लादों बे सिलायखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखाइयाव खिन्थु सिलाय मोनोनो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना आधार कास्टआसो होदों ना मानो होखो बिसोरो दुंखि दुंखा फैसा लायजादों बेसेराफोर सोरबा टेक्स बहायजादों सोरबा डनेसन हरदों बिथांमोननि फैसाजोंनोथ' जों सिलाय बायदों दा बिथांमोननि सिलाय बायनो हाहोनाय फैसा हरनाय सिलाय बायनायजोंनो जों दिनै इन्डिया गभर्नमेन्टजों हंग्राम खालामनानै जों दिनैहाय मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंमोन एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बिटिसि बाखिन्दा हिसाबै गासैबो सेटिसफाइड जानांगौमोन खिन्थु दिनै सेटिसफाइड होननाय रावनाव गैया बेनि थाखाय जोंहा दुखु दं बेनिखायनो जों बिपिएफ पार्टिखौ थैथाब थांथाबैनो जोङो पावारखौ लाबोनो थाखाय खस्थ' खालामगोन नांगोन गभर्नमेन्टआव जेरैबाबो जोंबो लाबोगोन बेखिनियानो जोंनि थाखाय